गिबियाव उदांस्रिनि बिगोमा इसोरा मान आरो समायनाय जाथों। दिनै 17 तारिख 12 मार्च 2030 मायथाइ गोथार सान, लोगोसे एडभेन्टनि थामथि रबिबार। बे दिनाव आरोबाव नोंथांमोनजों मोखां एबा लोगो मोनफिनबावनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनि अननाय, सिबिनाय आरो गाहाम हामलायथिखौ नैबे बरसानि फुंखा इउटुब चेनेलनि गेजेरजों लोगोसे फैगौ गेदेर साननि मुङै रंजानाय जासिहरबाय। आं दिनैनि भिडिअआव लानानै फैदों गोथाङै थानाय समावनो गुबै इसोरखौ नागिरनाय। जेसाया 55 बालाब 6 सिरि। फोरबोखौ मोननो हानाय समावनो नोंसोरो बेखौ नागिरदो। फोरबोआ खाथियाव थानायावनो नोंसोरो बेखौ लिंदो। बिदाय लालांनाय मोनसे समनि जारिमिन। बासायग्रा जिसु जोनोमनि 850 मायथाइनि सिगां मोनसे नोगोरारिनि माहारिफोर जाय सुबुंफ्रा आसुरारिफोर, बिसोरो जोबोर साहसि आरो गोहोगोरा जातिफोरमोन। बिसिनि हालामावनो रैखागिरि इसोरजों फसंना होलांजानाय नीति एबा आयेनखौ हेव गियान खालामना गावनि गोसो बायदि सोलिग्रा जुदायारि जातिफोर खामिना दङमोन। बेबादि अहंकारि आखुनि जुनैनो आसुरारिफोरजोंबो बिसोरो नासयजादोंमोन। बिसोरनि बेबादि गाज्रि आखुनि जुनै नासयजानायनि सायावनो मोजां गोसो फाफिननो आरो बासायग्रा नुजाफैगौनि सोमोन्दै जेसाया नाबिया बे बाथ्राखौ बुंलांदोंमोन। ख्रिस्टनियाव अनलायग्रा लोगो नोंथांमोन, सम थानायावनो एबा बैसोजों लोगोसे बोथोरजों खाबजानानै गासै बुहुमनि माहारिफ्रा न'खरखौ रैखाथि एबा फोथांनानै लाखिनो जुनै सान्दुं आरो अखाजों दावहा नांनानै आबाद दिखाङो बादि, थिग बिदिनो नोंनि बे मोनदांस'हायै आगोमा जिउआ जेब्ला हायना गोनां बे समायना सोलेरनिफ्राय समजों लोगोसे बिदाय लाना नोंखौ सोरजिग्रा इसोरनाव थामहिनबा सोरगोआव थाहैनो मोननांगौनि धोरोमिया जानायनि सम एबा मुगाया नै दानो। नायदो कलसिया 3 बालाब 25 सिरि। नोंसोरो फोरबो ख्रिस्टनियाव लेंबैदो, मानोना इनाय खालामग्राया गाव इनाय खालामनायखौनो मोनफिनगोन आरो मोखां नायनाय गैया। अनज्लायग्रा लोगो नोंथांमोन, सासे मोजां गियानजों सुफुंजानाय लाइमोना थामहिनबा गुबैयै धोरोमिया बिमा बिफाजों खांजानाय गथ'आ जोनोमगिरिजों लोगोसे गेदेरफोर एबा बिबानाव थानाय माननि सोद्रोमाफोरखौ आरो गावनि दुइसिनखौ आदोर खालामना बे आखुजों बियो मानसि आरो फोरबोनि सिगाङाव गियानखौ सिनायथि होयो। जेरै नोंबो सासे ख्रिस्टियान सोद्रोमा हिसाबै बुहुमाव सिनाय जाबायब्ला इसोर आरो माहारिफोरनि सिगाङाव धोरोमियाजों लोगोसे सम थानायावनो फोरबोखौ लिङोब्ला नैबे आखुखौ गारनानै लिंनांगोन। नायदो इफिसुसनि 5 बालाब 4 सिरि। गुन्दला आरो गोबोरनि रायनाय नङाब्ला रायथावै निस्ला बाथ्राया दामुंख' जाथों, नाथाय बांसिन हामबाय होननायासो। अनज्लायग्राफोर, नों जेखि एबा जेरावखि हालामाव गामि खाना थाया मानो, नोंनि इसोर सोरजिना होनाय न'खरनि गासै सोद्रोमाफ्रा इसोरनि हुकुम आरो सानसुमैगिरिफोरनि सुबुरुनजों सोलियोब्ला नों जेरै गोबां गोजोनो एबा खुसि जायो, नोंखौ महर होग्रा इसोराबो गावनि सोरजिना होलांनाय सोदोमस्रि गोनां बे गुवार हायनारि बुहुमाव धोरोमिया होनना सिनाय जानाय हुकुमखौ सैनांगौब्लाबो, गाबनांगौब्लाबो, जाउनाव रंजानांगौब्लाबो सम एबा बैसो थानायाव बे इसोरखौ लिंफायोब्ला बियो जोबोद गोजोनो। नायदो 3 जहननि 3 सिरि। मानोना नोङो लागारबो सैथोआव थाबायो। ख्रिस्टियान बिदा फंबायफ्रा फैनानै जेब्ला नोंनि नंगौखौ फोथायनायनि लागै साखि होनायाव आङो बिमायनो रंजाबाय। अनज्लायग्रा ख्रिस्ट सिबियारि नोंथांमोन, सोरजिगिरि इसोर थिनानै होनाय हायना गोनां महर मुस्रिजों लोगोसे हावलाद एबा रांजों सोलायजायै बेसेन गोसा बे जिउखौ लानानै उदांस्रिनि बिगोमा बे इसोरखौ लिंनायनि अनगायै बैसो गोनां बे बुहुमाव माहारिफोर आरो नोंखौ सोरजिजों लोगोसे महर होग्रा इसोरनि नोजोराव दुफां बोथोरजों मान गैयै फोथाराव गेलेदों नामा? थारैनो इसोरनि जिउखौ लानानै नों गमामा गेलेदोंब्ला गोसोखां, मानोना नोंनि जिउआ बुहुमाव सिमा दं। नायदो लुकासनि गाहाम खौरां 12 बालाब 20 सिरि। आन्थाय इसोरा बेखौ होनदों, साननो रोङै मानसि, बे हरावनो नोंनि प्राणा नोंनिफ्राय बिफिनजागोन। अब्ला नों थाम थिम खालामनाय मुवाफ्रा सोरनि जागोन?
अनज्लायग्रा लोगो नोंथांमोन, बे रुगुं गैयै फैलाव मोहिनी गोनां समायना संसाराव गावनि गोसो जानायजों मावना सन्मान गोमाजानाय बे गाज्रि सरनिफ्राय माहारिफोरनि नोजोराव सोलायना जेसेबां बाख्नायजानाय दं, बिनिख्रुइ बांसिन मान एबा सिबिजानाय दं जेब्ला नों गुबै इसोर आरो माहारिफोरनि सिगाङाव गासै गोरोन्थि मावनायनिफ्राय गिदिंना सम थानायावनो बि फोरबोखौ लिङोब्ला। नायदो गितफोरनि 95 नाम्बार 6 सिरि। फैदो जोङो गुग्रुबनानै खुलुमनि, जोङो सोरजिग्रा फोरबोनि मोखाङाव हान्थु खरायनि। दिनैनि बे सुंद' गाहाम खौरांनि गेजेरजों भिडिअखौ नायग्रा आरो खोनासंग्रा मान गोनां साफ्रोमखौ इसोरा बोर सारस्रिथों। फै जों लोगोसेयैनो आरज खालामनि। अनसुला गोथार आफा, जाय सुबुंफ्रा मिथिनानैबो नोंखौ नेवसिना पापनि लैथोआव गेलेना दङब्ला, नैबे एडभेन्टनि गेजेरजों सम थानायावनो गोसो फाफिनना नों इसोरखौ लिंनो बयखौबो सहाय होदो। जिसुनि मुङाव बिबाय, आमेन।